black rice เรื่องใดเนี่ยมาबायदि जागोन बैसागुनि मा होनदोंमोन लाय आब' एसे बिदिनो बैसागुनि माने जेरै बयसफोरनि कालेक्शना गोदानै हाबबावगोन कालार्सफोराबो भेराइटि हाबबावगोन ओमफ्राय प्राइसिंखौथ' बयबो मिथिखायो रायजोबो देनां गोसोनायखौ मोनाबा नै बेखौ इन्टारेस्ट नुदोंमोन देलाय आब' लोगोफोर जोंहा नै एगजिबिसन सिङाव माने आब' रैसुमैनि एफ&एफ क्लथिं दङना दख'ना बिराद मोजां ओमफ्राय माने आङो मैयाबो दाख्लैबो माने बिराद नागिरबाय थादोंमोन आब'खौहाय ओमफ्राय आब'आ दिनैसो लानो जाफैदों आरोना ओमफ्राय दा आङो आब'नि दखानाव एसे हाबनानै नोंथांमोननो देखायनि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै जोंहा आब' रैसुमै दे बा दिनैसो नुबाय माने साननैयावबो गैया दाख्लैबो मैयाबो ओमफ्राय दिनैसो लास्ट दिनखाय फैबायना आब' ओमफ्राय माबायदि सोलिदों जेनेबा सेला सोलिबाय गोदान एक्सपिरियेन्सबो मोनबाय मोजांबो मोनबाय माने पाब्लिकलि जों ओंखारफेरा नालाय ओमफ्राय र' आब'नि दखानाव एसे हाबनानै देखायनि नै बा बुरिया ड्रेस दं दख'ना ओमफ्राय सेंग्राफोरनो मा गस्ला नांगौ नै गस्ला शार्ट आर'नाइ शार्ट मोजां दं आरोना जायनो नांगौ नोंथांमोना माबा मोनसे खालामनो हागोन र' आं दा लास्टआव खोन्थागोन ओमफ्राय नै कालारा बबे मोनसेया साबसिन बिसोर मोननैनि गेजेराव ओमफ्राय नै आखाइ हाबबो दङ नै आं नैखौ फसायदों खिन्थु सियाबो मोजां आरो इथिं नै सिख्लाफोरनि थाखाय दख'नाया बरिया ओमफ्राय नैबे उन्दैफोरनि ओमफ्राय नै जोंहा कास्टमारफ्रा नै आदा एसे बबेनि आदा गसाइगावनि नै माने आब'जोंनो माबाखायोना ओंखारफाखायो आब' रैसुमैजों दहाय बिराद बुरजा दंबावोसोमोन आरोना माने दहाय बिराद बुरजा दंमोन मानसिया ओमफ्राय दा एसे खम जाबाय र' आं नोंथांमोननो देखायबावगोन आरो ओमफ्राय आब'नाव एसे माबा माबि सोंनानै माबानोसै रायज्लायनोसै आब'जों बेस्थ'थ' दा जोंहा आब'आ आङो नैबेखौ गाननानै नायनो नागिरदों आरो लोगोफोर माबायदि नुयो जोंहा हिन्जाव नङा नालाय हौवाफोरसो नालाय खानाय गुसुं ओंखायनो दा आङो नोंथांमोननो देखायनो नागिरदों गाननायनानै जेबो नङा ना आब' गाननायनो देखायना माबायदि नुयो नै मोजां नुबाय दा आरो दस्रा गानबावनो नामा र' आङो दा नै नैबे ब्लेक कालारखौ गाननो नागिरदों नोंथांमोना नायबाय था खानाय गुसुं नालाय जोंहा माने हौवाफोरनिखौ एसे बयसफ्रा बायनानै लानो हायो जाहाथे जेनेबा समायना रमायना नुनायनि मोजां ना बरिया जायो एसे हलंगल'आनो मोजां फिसाद्रायबा खस्थ' मोनो माने एसे मोदोमा मथा जाबा दिगदार जायोना मथा जायोबा ग्रोब जाहैबाय फिसाद्रायखौ ओंखायनो बायना हायो माने हानायमानि माने एसे देरसिनखौ बायनांगौ ओमफ्राय जोंना नै कास्टमारफ्रा नानि नायदों दख'ना बासिदों आङो दा बबे कालारा साबसिन गांथामल' लादों आरोखि ना आं फसायनाय नैबे मोनसे ओमफ्राय सेकेन्डआव नैबे नैबे ब्लेक कालार दामखौ दा सोंगोन आङो आब'नाव नै जोंना आब'आ माने बैसागुनि मा होनदोंमोनलाय आब' एसे बिदिनो बैसागुनि माने जेरै बयसफोरनि कालेक्शना गोदानै हाबबावगोन कालार्सफ्राबो भेराइटि हाबबावगोन ओमफ्राय प्राइसिंखौथ' बयबो मिथिखायो लास्ट इयारथ' आं 1800-2000नि फानदों एबार एसे डिसकाउन्टआव मोनगोन स' बयबो थाबैनो अर्डार खालामदो आङो लाइक आफ्टर 1 week फरायनो आङो बेखौ लगालग आं आपल'ड खालामगोन थाब अर्डार खालाम जाहाथे माने नोंसिनि
एड्रेसाव थाब सहैयो नङाबा करियारावथ' लेट जायो नालाय after 1 week आं मोजाङै आपल'ड खालामगोन नोंसोर थाबैनो अर्डार होगोन ओमफ्राय जाय नोंथांमोना मिन्थिया आब'ना मा होनो इन्स्टाबो दं ओमफ्राय फेसबुक पेजबो दं FNF क्लथिं नोंथांमोना सार्च खालामनानै फल' बा लाइक होनानै होबानो जाबाय आरोना नोंथांमोना स्क्रल डाउन खालामनानै नायबाय था भिडिअखौ आपडेट होबाय थायो आब'आ माने एबार बैसागुआव बयसफोरनि थाखाय आरो स्पेशल लाबोबावनो नागिरदों आरोखि आं स' लाइक नेथ'दो एसे सासपेन्सखौ दे आब' होमबा ना जाबाय ओमफ्राय दा दसे बेरायनोसै मोनायाव माने नोंथांमोननो देखायनाय जायासैलाय दिनैनो लास्टनिखौ ओमफ्राय जोंना नै आब' रैसुमैया माने बेरायनो टाइम मोनाखै ओमफ्राय दा दसे बेरायहैनो नागिरदों आरो आब'जों आब'फोरनि दखानावबो एसे बेरायनोसै नायलांबाय था दे लोगोफोर दाबो जेबो जायाखै जोंबो दासो सफैदों नालाय ओमफ्राय लगे आब'नि दखानाव हाबगोरदों आरो जोंना नै आब'आ नैबेखौ मोनसे लानो नागिरदों आरोना ब्लेक राइस लोंनायनो माबायदि जागोन बे गोदै ना गोखै ना माबायदि बियो जेनेबा टेस्टआ माबायदि गोदै आच्छा ओमफ्राय नै फिसाबो दं आरोना बे फिसाया बेसेबां नायनि 300 बियो 300 नैबे 300 नैबे 600 ओमफ्राय नैबे ब्लेक राइसनि बेसेबां बियो 50 थाखा जों दा नै जानख्ला स्टुडिय'नि माबायाव फैलायबाय आरोना नै सासे आदाया थांबाय गैला थांबायना आदा सासेया ओंखाम जानो थांदों दिनैबो खनसे देखायबावनोसै ओरै आच्छा फसायबाय नामा आब' मोनसे लांसै नामा देखायनोसै लादो खायलेंलेंसै माथो बागुरुम्बा मोसानाय जायो माबायाव दोननो मोजां टेबोल ओमफ्राय नैबे गावदांग्रानि फसायदों दामालाय 3000 खस्थ' लायो बेखौबो बानायनायाव जानला मोनला हाया सिखिरि बेखौ माबायाव वालफ्राव बेसेबां लाखो आब' बेसेबांनो 1600 आच्छा अह' नैबेखौ देखायनो बावदों आं नोंसिनो नै बुरि जाग्रा 16 होनदोंमोन ना केकटास बेयो जोंहा नोरसिं खबाइ फिसा दं लोगोफोर जोंहा माने अमा हांनाय जानोसै आरो बरिया नै मा दंथाय नै जिखुनु जाया खांख्राइ नामा बेलाय नै आदाखौसो गोरब्ला नुबाय नै जोंहा आब' रैसुमैनि अननायाव अमा हांनाय मोनजाबाय आरोना नै आब'आ माला जाहांखो प्लेट मोनसे खालि खालामलायबाय आरोना ओमफ्राय नोरैथिं जोंहा नै आदा अमल दङ ओमफ्राय ओरैथिं आदा अमलनि अनजालि ना आरो नैथिं नै नानि दं जोंहा नानि नानि नामा नाम होनदोंमोनलाय आदा राबिया मुसाहारि आच्छा नै नानिया जोंना देरबाय एक्ट्रिस जाखागोन सोंहरबाय जों होनबा ज' जानोसै दाबो जानायाखै आरोना जोंहा जायै जोब्बाय नोंहा ब्लग लायलाय गैला ओमफ्राय नै सासे दंबावो आदा नै गैला देखायबाय ओमफ्राय नै नैबे दखानाव जादोंमोन आरो दा जिखुनु जों जानोसै दे लोगोफोर मालाय नै जोंना आब'मोना मा लाखोथाय गेलेग्रासो नै बेखौ बरिया बेखौ इन्टारेस्ट नुदोंमोन देलाय आब' बरिया माने आब'आ मा आब' मा लाखो फिसाफोर दं आंना गारि लाबाय नै मालाय राजिबो देनां गोसोथोनायखौ मोनाबा नै गावनानै लायजागोन
5,000 खानो नैबेयो माबा होनो हाया नोङो औ नैबे बेसेबां होनदो 2,500 मानसिखौ दाग्रा आराय हाजारनो बियो लायालै ना आंनो फाग्ला बेखौ लानाय माने जौ फेबा लाना होसोफ्लांगोनसो लोगोफोर आं नै माने दरबिं दङ सासे सिख्ला बिराद मोजां नुदों आरोना बेखौ नायहरनो नागिरदों आं आयौ देखायहर दख'ना बायगासिनो नालाय माथो नुवा बे थाल नोङो जेबो नुवा मिलाय बुरायदों बबाव सेरनांगौ बे माबा दङ र' बारा साफा नुवालै बाहा सिख्ला नायहरखो गैया नुहुरा नोंनालाय नुगोना नुवा जेबो एक्सपिरियेन्स गैया लोगोफोर नैबे फावथेना बिराद मोजां आरोना टर्च जोंलाय नै ओंखारनायमोन बियो बन्द' जाबाय नै इलाय नै बाहायबा थांनाय माने मोजांब्रा 40 थाखा नै फाग्लासो नाङालै 50 50 ना 40 थबदो बेखौ मा नाम होनदोंमोनलाय बेटारि गैया नङा मा सिलाय बियो AK47 ना M4 सो दांलै नै माथो गारि लाफानो फट'सै नामा आंखौ समायगोन भारत माता की जय नै रायजोफोर नाखौ हैनाय बिदि गारना गालांबाय आरो ना माब्रै फवासेसो जागौमोनदां रायजोनि फुख्रियाव नै फुरादन होना गालांजाबाय बे आन्दाय माबायानो हेरेम्ब'आनो ओमफ्राय बिदि गारना दोनसै थानोसै सावजा जागौमोन ना फेक्सि हाबगौमोन फेक्सिखौ बारो नै फैसा लांनांगौ प्लास्टिकखौ बेना प्लास्टिक माबा दुरुं माबा मुसारि एसे लबदों आसलना प्लास्टिकखौ औवाखौ बानना लांदोलै नोङो औ आदै मावबावोसो नै औ लोगोफोर गैला सोजोब्बाय आरोना गारियाव बजाय होजोब्बाय ओमफ्राय नै लांदां जाबाय दा जोंहा स्टेज प्रग्राम जागासिनो दङ ओमफ्राय सुलेखा मेन'का मेदामा गान खनगासिनो दङ ओमफ्राय गाबोननिफ्राय सिरि मोनलायसिगोन आरोना गैलालाय एबारनिफ्राय माने मा होनो 5 बोसोरनि उनावसो जाफैफिनसिगोन जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइयाव नै दिनै खनसे जालायबायना सिगां जोंना सेरफांगुरियाव जादोंमोन ना ओमफ्राय नै गैला लांदां जाजोब्बाय बाय 22 बोसोरसालिया जुथुमा अलबद स्टुडेन्ट इउनियननि नैबे जोंनि दतमा बड'फा फोथाराव जानाय दिनैनिफ्राय थुंगेबाय गैला बिनिफ्राय आरो एबार नेक्स्ट इयारावहाय बबे जायगायाव जागोन मिथिया बबे डिस्ट्रिक्टआव जागोन मिथिया आरोना दा लोगोफोर टाइमा 10:30 जाबाय आरो ओमफ्राय जों दा स्टेज प्रग्रामाव थांसै आरो जेसि नार्जारि गान खननायखौ नायनोसै ada kelas kan kuda situ apa biasa dah musang dapat volunteer